के लिए उदलगुड़ी में एविएशन एकेडमी, जहाँ पे बच्चे यहाँ पे आके ट्रेन कर सकते हैं और यहाँ पे ट्रेनिंग करने के बाद ये जॉब ले सकते हैं एयरलाइंस में, हॉस्पिटैलिटी में, टूर एंड टूरिज्म में। इसके लिए कि बच्चों को अब यहाँ से बाहर जाने की ज़रूरत नहीं पड़ेगी, अब उनके शहर में ही ये एयर होस्टेस और मैनेजमेंट की ट्रेनिंग यहाँ पे हो सकती है। और यहाँ पे हम बच्चों को प्लेसमेंट असिस्टेंस भी देंगे, ना कि सिर्फ ट्रेनिंग, जबकि हम लोग प्लेसमेंट असिस्टेंस भी देंगे। थैंक यू। नमस्कार, मैं मोनालिसा। मैं उदालगुरित बर्तमान नतुनকৈ जेतु एविएशन सेंटर खुलिছে तार সকলোকে ইয়াত আমন্ত্রণ জনাইছো আৰু নতুন নতুন যিখিনি প্লেসমেন্ট এসিস্ট্যান্ট প্লেসমেন্ট আছে সকলোবোৰ ইয়াতে আপোনালোক সকলোৱে ইয়াতে পাব। আৰু মানে এইটো যে আনি পিনি আমি ইয়াতে কি কৰি ল'ৰা ছোৱালীয়ে কিখিনি যিখিনি বাহিৰত যায় তাৰ সেই সকলোবোৰ যাতে আমাৰ উদালগুৰিত উদালগুৰিত প্ৰথমবাৰৰ বাবে এই এভিয়েশ্যন চেণ্টাৰটো খোলা হৈছে আৰু ইয়াতে সকলোকে মই আমন্ত্ৰণ জনাইছো। উদালগুৰিত ফাৰ্মে প্লেচ 4th ফ্লোৰ অপোজিট ডিজি উদালগুৰি থানা। ইয়াতে ট্ৰেনিং হোটেল মেনেজমেন্ট, টুৰিজম ডিপাৰ্টমেন্ট, এভিয়েশ্যন ইয়াতে সকলোখিনি পাব। মোস্টলি আমাৰ যেটো ট্ৰেনিং হয় তেনেকা প্লেসমেন্টৰ কাৰণে 100% এসিস্ট্যান্ট প্লেসমেন্ট। আপোনালোকক যদি কন্টাক্ট কৰিব বিচাৰে ট্ৰেনিং ল'ব বিচাৰে কেনেকৈ ট্ৰেনিং কন্টাক্ট কৰিবৰ কাৰণে আমাৰ এটা মেনেজাৰ আছে, মেনেজাৰক কন্টাক্ট কৰিলে হৈ যাব। हामबाय होनदों जोंनि उदालगुरियाव जे दिनै जे गोदान मोनसे इन्स्टिट्यूट जोंनि गेजेरावहा मोनसे गायसनबाय एबा अपेनिं खालामबाय दिनै, बेनि थाखाय फंबाय मेघराज बिथांखौ जों हामबाय होनदों। लोगोसे जायफोरा बेखौ सामलायनो थाखाय रेडि जादों बिथांमोनखौबो आं हामबाय होनदों। आं खावलायदों जोंनि उदालगुरियाव थानाय लकेलनि जेसांखिनि फरायसाफोर दं, जेनेबा जायफोरा गोसो दं बे नैबे एयार हस्टेस माबामोन एभिएशन लाइनाव बा हटेल मेनेजमेन्ट लोगोसे टुरिज्म बेफोरखौथ' जोङो जोंनि उदालगुरियाव मोननो थाङाखै, खिन्थु जों गुवाहाटि बायदियाव थांनानै जोङो सोलोंनो गोनां जायो। बेवहाय जोंहा रांखान्थिनि प्रब्लेम जायो। बेखाय जोङो मा होनो गुवाहाटियाव थांनानै जोंहा रांखान्थि प्रब्लेम जायो। बेनि थाखाय गुबुन जायगायावनो मोननायावहा जोंहा खम खरसावनो जोङो थारमाने बे इन्स्टिट्यूटआ जोङो सोलोंनो हागोन आरो बिनि जुगिदि जोङो जोंनि एरियानि गथ'फोरा साक्सेस जागोन बा न'खराबो साक्सेस जागोन। आं खावलायदों जेसेबांखिनि स्टुडेन्टफोर फैगोन बिथांमोनखौ जे मेघराज फंबाया बुंखाबाय माने 100% माने प्लेसमेन्ट बिदि बुंखादों। बे मथेहै जायफोरा सोलोंनो थाखाय गोसो गुदुं बिथांमोना फैनो हागोन, आं बेखौनो खावलायना थाबाय। आं स्टुडेन्टफोरखौ खावलायदों जे बांसिनानो स्टुडेन्टफोरा जेनेबा केरियार नागिरो, जेनेबा 10+12 नि उनाव केरियार नागिरो, मा खालामगोन मा खालामा, आरो डिग्री फरायनानै बहुत स्टुडेन्टआनो गोलैनानै दङ। जेनेबा जोंनि बे एभिएशन जिथु खुलिदों जोंनिया बे 100% जब प्लेसमेन्ट एसिस्टेन्ट दङ नालाय, जुदि बिसोरो इन्टारेस्टेड बा बाहेराव खामानि मावनो लुगैदोंबा, जेनेबा न'आव थाबाय थाबाबोथ' जेनेबा जोंहा फाइनान्सियेल सल्भथ' जाया नालाय, जेनेबा बिसोर जुदि स्टुडेन्टफोरा जुदि डिग्री पास जानानै जुदि बेयाव इन्टारेस्टेड जानानै फैदो, जोङो 1 year कर्स जिथु दङ जों होगोन, ओमफ्राय ट्रेनिं होगोन, फेस खालामगोन। जेनेबा बाहेराव फरायनो खामानि मावबा जेनेबा न'आवबो हेल्प जागोन, फाइनान्सियेल हेल्प जागोन। आरो जुदि खायसे बहुदानो सानो जेनेबा फैसानि प्रब्लेम माबा प्रब्लेम होननायखाय जोङो बेखौ मा खालामदों EMI फेसिलिटिबो होदों आरो, जेनेबा वान टाइम नाङा, जेनेबा मान्थलि वाइज सिस्टेम खालामनानै होदों आरो मा जायो जा स्टुडेन्टफोरा दा लकेलनिया गोजानाव थांनायाव जेनेबा फरायहैनाय माने खरस बारा आरो बिमा बिफाखौ गालांनाय जायो। दा लकेलाव खुलिदों नालाय लकेलनि स्टुडेन्टफोरा मोजां, बिनि थाखाय जों फैनानै जेनेबा न'आव थानानै आरामसे ट्रेनिं आरो कलेजफोरावबो बिसोरो एटेन्ड जाहैनोबो हागोन। जोंना क्लासआ थारमाने 2 hours जागोन पार डे बिदि आरो। स्टुडेन्टफोरखौ धन्यबाद होदों आङो गिबियावनो। स्टुडेन्टफोरा जोंहा 6 जन अलरेडि रेजिस्टार जाबाय। बेनिफ्राय दा
एग्जाम माबा दङ बाहेराव दङ दा बिसोरो फैनानै कन्टेक्ट खालामदों बिसोरबो फैगासिनो दङ एडमिशन लाफैगोन फार्स्ट बेचनि थाखाय अफार माने फार्स्ट बेचनि थाखाय अफाराथ' मोजाङानो जेनेबा जोंनिया अनार जोंना फ्रान्साइजि डिपुटि मेनेजार जोंखौ कड होदों जे फार्स्ट बेचखौ विदिन 6 to 8 month प्लेसमेन्ट होनायनि खुरां बुंदों आरो बिनि थाखायनो आं सानदों जिथु स्टुडेन्टफोरा सानदों जेनेबा एडमिशन लानो बेसेबां हायो थाब फैनांगौ जेनेबा फार्स्ट चान्स फार्स्ट अपरचुनिटिखौ लानो थाखाय आरो बिनि थाखायनो